जार्नालिस्ट एसोसिएशन बे एसोसिएशना थांनाय 2019 मायथाइयाव जों जोनोम मोन्दोंमोन आरो बेनिनो गुबुन गुबुन जिल्ला दाफुंनाय बे हाबाफारिया सोलिबाय थादों आरो थिग बेबायदिनो जोङो दिनै काजलगांव आरो बिजनी साब डिविजनेलखौ लानानै चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशनखौ दिनै दाफुंनाय जादों आरो बेवहाय बिबानगिरि हिसाबाव आफादगिरि महराव जोंनि गेजेराव जों मोननो हादों बिथां दानेल वारि बिथांखौ आरो गाहाय नेहाथारि महराव जों मोननो हादों बिथां मोगथां बर' बिथांखौ थामहिनबा बिथांमोनखौ लानानैनो जों नैबे समाव चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशनखौ जों दाफुंनाय जादों गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोनबो दङ दा बिथांमोनजों बा बिथांमोननि जिखिनि टीम बे टीम स्पिरिट जेन इयुननि समफोराव जेन मोजाङै मावफुंलाङो आं बेखौ गिबियावनो मिजिं थिखाग्रोदों नैबे समाव जे चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशन बे दाफुंनायनि गुबै थांखियानो बेनो जे जोंनि गेजेराव खौरांगिरिफोरा इउनिटि थानांगौ बा खौरांगिरिजों खौरांगिरि जे खौसेथि बे खौसेथिया थानांगौ बेखौ जों बे थांखिखौ लानानै जों दाफुंनाय जादों गोबांनि समाव जों नुनो मोनो जे खौरांगिरिजों खौरांगिरि फोनांजाब जोंनाव थानो नागिरा आरो गुबुन फारसेजों माबा मोनसे जुदि जेंना जुदि नुजाथियोब्ला बेजों बे मददआ जे नैबे एसोसिएशननि गेजेरजों जे जालायो बा नैबे एसोसिएशननि गेजेरजों जे फोनांजाबा जायो आरो खौसेथि जेन थायो जायखिजाया खैफोद जुदि फैयोब्ला बैफोराव जेन गसंथानो हायो जों बे थांखिखौ लानानै बे चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशनखौ दाफुंनाय जादों गुबै थांखिफोरा बेनो जे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशननिया जे गुबुन गुबुन समाव नैबे खौरां बिजोंआ बर' माहारिनि गेजेराव गोबां बिहोमा होनायखौ जों मोनदांदों आरो गुबुन गुबुन समाव जे रायजो राजाफोरनि खैदां खैफोदखौ बा बिथांमोननि जे गोसोनि बाथ्रा गोरबोनि बाथ्रा बर' माहारिनि जे बाथ्राफोरखौ जे बुहुमनां खालामनो थाखाय दैदेनगिरिफोर मिथिहोनो थाखाय सरकारनो मिथिहोनो थाखाय जे बैफोर निउसफोरखौ जे पाब्लिश खालामनायाव नैबे खौरां बिजोङा गोबांनो मदद होदों आरो थिग बेबायदिनो आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव जोंनि चेनेलफोरा दङ आरो बेखौ नोजोर बोनानै गासैखौबो जे इउनिटियाव थायो बा खौसेथियाव थायो बेफोर थांखिफोरखौ लानानै जों बेखौ दाफुंनाय जादों जोंहा माखासे माने डिसिप्लिन दङ जों बे गौथुमखौ सालायलांनो थाखाय जोङो माखासे माने जे नेमखान्थिफोर दङ बे नेमखान्थि बायदियै दा आफादनि जे नेमखान्थि बायदियै जों दिनै नैबे समाव चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशन जे गौथुम बे गौथुमखौ जों दानाय जाबाय माखासे माने जोंनियाव थ्रेटेनिं फैयो खौरांगिरि एज ए खौरांगिरि हिसाबाव सम सम जोंनियाव पलिटिकेल नन पलिटिकेल आरो माखासे माने जे जेंनाफोर बे जेंनाफोरखौ लानानै जोंनि गेजेराव खौरांगिरिफ्रा थ्रेटेनिं मोनो माब्लाबा सिगि जायो माब्लाबा दम होजायो दा बेफोर सम सम जानो नागिरो आरो बै सम सम जानायफोराव जिहेते जाखिनि खौरांगिरिफोर दं बेयो सोत्सा बा सत्सनिकाजों बा मोनसे आब्रुथिजों जाखिनि खौरां फोसावनांगौ बिथांमोना फोसावबाय दं नाथाय गुबुन फारसेजों जाय बिथांमोनखौ थ्रेटेनिं खालामो जाय बिथांमोनखौ सिगियो जोंनि खौरांगिरिफोरखौ जाय बिथांमोना बै खौरांगिरिफोरखौ नंखाय एलिगेसन खालामो दा बैफोरनिफ्राय जोंनि खौरांगिरिफोरानो जेन गसंथानानै जेन सैथो खौरां बुथुमनानै रायजोनो दिन्थिनो हायो बा सोरखारनो जेन सौहानायाव बा खामानि मावफुंनायाव जेन मदद होयो बेखौ नोजोर बोनानै दा बैफोरबायदि जेंनाखौ जों फेस खालामलांनो थाखाय नैबे गौथुमखौ जों दानाय जादों आरो बेवहाय जोंनि दैदेनगिरिफोर मिरुनिफ्राय जोङो बाहागो लादोंमोन गाहाय नेहाथारि महरै आं दङ आरो गुबुन फारसेजों लोगो आफादगिरि महरै बिथां मैखोम बसुमतारी बिथाङा बाहागो लादोंमोन आरो बेवहायनो नैबे चिरां जिल्लानि गासैबो खौरांगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो दिनैनि नैबे चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशन बे एसोसिएशनखौ जों दाफुंनो हादों नैबे बिजनी सिङावनो थानाय नैबे बिजनी लाइब्रेरि बेवहाय सेन्ट्रेल लाइब्रेरि बेवहाय दाफुंनाय जाबाय आरो बेवहाय जों बेखौबो मख'नांगोन जे खौरां
गिरि सासेखौ बा सासे खौरांगिरिखौ रैखाथि होनोब्ला जों गावनो रैखाथि लालायनांगोन बा गावजों गावनो जोङो मदद थालायनांगोन आरो मदद थायोब्लासो जोङो सिकिउर जागोन आरो जों बेखौबो रायखांगोन जे सम सम जों नुनो मोनो जे गुबुन गुबुन समाव जे खौरांगिरिफोरखौ लानानै बा जोंनि खौरांगिरिफोरखौ लानानै गुबुन गुबुन राजखान्थियारि बिथिंजों बा राजखान्थियारि दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुन समाव जाय दैदेनगिरिफोरा जे चेनेलजों लोगोसे खौरांगिरिफोरखौ नंखाय एलिगेसन खालामनानै केस क्लेमफोर खालामो दा बैफोरखौबो जोङो नैबे एस'सिएशननि गेजेरजों जों फेस खालामनो थाखाय जोङो थांखि लादों आरो बियो हयथ' जोबोद जाफुंसारगोन आरो बेखौनो खावलायगोन जे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय फैबाय थानाय समाव बे ओनसोलनि नैबे चिरां जिल्ला ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे बे ओनसोलनि गोबां गौथुमफोर बे गौथुमफोराबो जेन नैबे एस'सिएशन बा एस'सिएशनखौ जेन मदद होयो रायजो राजाफोरनि जेन मदद मोनो आरो बिथांमोननि जे खामानि मावलांनायाव जाखिनि जोंनि खौरांगिरिफोर दङ बे खौरांगिरिफोर जे खामानि मावलांनायाव बिथांमोनखौ जेन थुलुंगा होयो आं बेखौ डिजिटेल बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जानानै गासैखौबो नैबे समाव खावलायबाय आरो आङो नैबे समाव बिथांमोनखौ हामबाय होनगोन आरो कंग्रेचुलेसन बावगोन बिथाङा आफादगिरि दानेल औवारि बिथांखौ आरो गाहाय नेहाथारि महरै बिथां मोगथां बर' बिथांखौ आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोनखौ जाय बिथांमोना गोदानै बिबान मोनबाय बे बिबानगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावदों इयुननि समफोराव नैबे एस'सिएशनखौ फोथांना लांनायाव खामानि मावलांनायाव जे मदद होयो आं बेखिनिखौ खावलायबाय।